सनितपुर जिल्ला UPPL दोलोनि आफादगिरिनिफ्राय लानानै गासै बिबानगिरिफोरखौ आङो साबायखर जासिगोन जेन' बिथांमोनहा जोंनि हारिनि मोनसे आमाय थख्ल मोनसे फोरबो बैसागु फोरबोखौ पार्टी हिसाबैबो फालिदों बिथांमोनहा आरो बेजों लोगोसेयैनो आङो सनितपुर जिल्लानि गासै रायजो राजा बिथांमोनखौबो आङो आंनि फारसेनिफ्राय गोसो गोरबोनि गोजोन हामलायनायजों लोगोसेयैनो बिथांमोननिसिम साबायखर जासिगोन जेन' बिथांमोनहा बैसागु बोथोरखौ गाजा गोमजायै फालिदों जोंनि हारिमुखौ लाखिनायाव जोंनि दोरोंखौ लाखिनायाव बिथांमोनहा जिखिनि खामानि मावदों बिनि थाखाय बैसागु होननानै बुङोब्ला बे जोंनि बर'नि एंगार हायै मोनसे बाहागो बे हारिमुनि बाहागो आरो बेखौ जोङो मोनथिस' हायै समनिफ्रायनो फालिबोदों जि फालिनायजों जोङो हारिखौ मोनसे गोजोरथियै लाबोदों जोंनि सोदोमस्रि गोनां बेयो मोनसे आब्रुथि गोनां मोनसे जोंनि हारिमु जोंनि मोसानाय खननाय दामनाय देनाय बे गासैबो जिनिसजों जोंनि हारिखौ गोजोर खालामनायाव मोनसे हेफाजाब होयो बेनिखायनो जोङो बयबो बैसागुखौ फालिनांगौ आरो बैसागुआ बयनिबो गोसो गोरबोआव निस्सयखै जोङो लुबैयाब्लाबो बे जोंनि गोसो गोरबोआव नाङो आरो बे गोसो गोरबोआव नांनायखौ मोनसे प्रकाश खालामनो थाखाय मोजां मोननाय मिथिंगाखौ मोजां मोननाय मानसिखौ मोजां मोननाय सोरखौबा गाहाम मोननाय बे गासैखौबो फोरमायनायनिनो मोनसे बे फोरबो बियो सेंग्राया सिख्लानो सिख्लाया सेंग्रानो बोराय बुरैहाबो गोसोनि हांमा हांसा थायो गथ' गथायाबो रंजानायनि मोनसे दाहा अधिकारफोर थायो बे गासैखौबो खनसे रंजानायखौ गाज्रि दामोन होननाय बाथ्रा दङ बोसोराव खनसे रंजानायखौ गाज्रि दामोन बोसोराव खनसे रंजानायखौ गाज्रि दामोन दा बेनिखायनो जोङो बैसागुखौ गोसो होसारनानै जोङो मोसानांगौ रंजानांगौ फालिनांगौ बेयाव जोंनि गाननाय जोमनाय जोंनि गामसा दख'ना आर'नाइ जिफोर दङ जोंनि दामजुफोर खाम जथा सेरजा सिफुं गंगोना थरखा बेखौ दामनानै जों मोसानांगौ आरो जोङो जिथु मिथिंगायावनो थायो मिथिंगानिनो फिसा हिसाबै मिथिंगायानो जोंनो बे गियानखौ होदों मिथिंगानि जों प्रति जोंहा मोनसे रेसपेक्टबो जोंहा थानांगौ बेनिखायनो जोङो जोंजों थाफानाय जिब जुनारफोरखौबो जोङो मान सनमान होयो संक्रान्तियाव जेरै जों मोसौनि बैसागु फालियो बिनि अखानायै 1 तारिखनिफ्राय जोङो मानसि बैसागु 7 दिन फालियो बेयाव मानसि बैसागु दाउ बैसागु अमा बैसागु सैमा बैसागु बे बैसागुआव बाहागो दंजोबो जोङो रेसपेक्ट सेल्फ रेसपेक्टजों लोगोसे इकुवेल मोनसे क'एक्जिस्टेन्सनि जे बाथ्रा बेखौ जोङो बयबो फोरमायलायो आरो बे बैसागुआ जिहेथु आबादजों सोमोन्दो थानायबो बे मोनसे फोरबो बैसागु रंजाखांनानैनो जोंहा बोसोरसेनि जानायनि आदार बुथुमनो थाखाय जोंहा मोनसे दावहा बादि दैज्लां बोथोरनि दावहा बेनि सिगाङावनो जोङो रंजानानै लानानै जों गोसोखौ दाद आरो फ्राद खालामनानै लायो बे बैसागु बोथोराव जोंना सृष्टिनिबो मोनसे फोरबो बियो बेयाव मेथाइ सृष्टि जायो मोसानायनि आदब खायदा मोनसे सृष्टि जायो बेनि थाखायनो आङो बैसागु बोथोरखौ सासे सुबुं हिसाबै आङो बरायबाय आरो आङो रंजाबाय गोबां जायगायावनो दिनैबो बेयाव जों रंजानो फैदों खुंगिरिजों लोगोसे बेयाव बाहागो लाफैनाय गासै रायजो राजा मोसाखावरिफोर बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनि गोजोन हामलायनायखौ जासिहरबाय। बैसागु बोथोराव जितु गंगोना मोनसे दामनायखौ बर'फोरा गंगोना होननानै बुङोब्ला बेयो जोंनिनो दामजुमोन दा बेखौ गोबाव सम जोङो बावगारनानै थाबायमोन मानोना बर'नि गेजेराव मोनसे खोमसि फोथायनायखौनो बुंनांसिगोन जे ओंखाम जानायाव सिफुं दामोब्ला हाथाय गयोनो सेरजा दामोबा गोरिब जायोनो उदै दनस्रा बुयोनो बे बाथ्राफ्रा माबे समनिफ्राय बबे समाव फैखो मोनथिला जायखौ लानानै बै समाव माने फंसे बाथ्रा बुङोबा बेखौ गिनायबो सोमजियोमोन नालाय बेनिखायनो सेरजा दामनायखौ गारबायमोन सेरजा दाननाय सेरजा बानायनायखौ गारबायमोन सिफुं सुनाया दिनै दाहोना लावखार गैयैखाय दिनै बेबो गोमालांबायमोन खाम जथाया गामियाव गैलानोमोन आरो ओमफ्राय गंगोनायाथ' माबे जुगाव गोमालांखो जों मोनथियानोमोन बे दिनै खिन्थु GI टेग खालामनानै गंगोनाखौ जों लानानै फैफिनबाय मानोना जोंहा गोदो गोदायनि मेथाइयाव दङ
रैसुमै देंखोजों गंगोनानि देंखोजों रैसुमै गारांजों होननाय मेथाइ मोनसे दङ। दा होमबा गंगोनाया जोंनि होननानै जों मिथिनो हायो। दिनै फैयै फैयै बेखौ मानगोनां प्रमद बर' दैदेननाय UPPL सोरखारा बेखौ दिनै GI टेग खालामनानै जोंनि गेजेराव बोनानै लाबोफिननो हाबाय। बेयो जोबोद जोंनि थाखाय गोग्गाथाव बाथ्रा। बेयाव आं मोनसे फिसा काहिनि बुंगोन, आं जेराव आंनि एक्सपिरियेन्सनि फारसेनिफ्राय थांनाय 2016 मायथाइ जोंहा बरपेटानि हावलियाव थानाय BH कलेज, बे कलेजाव जोंहा बर' फरायसाफ्रा बर' फ्रेसार्स खुंदोंमोन आरो बेयाव आं दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो आफादगिरि महरै बेयाव बाहागो लानो मोनदोंमोन। आरो बेयावनो बे कलेजनिनो गोरायुं टाइटेला पाठक टाइटेलनि आं मुंखौ एसे बावबाय, बिथाङाबो बाहागो लानानै बुंबाय जे आधुनिक असमियाया बर'फोरनिफ्राय गोबां दाहार लानानै दं, जाय दाहारखौ जों माब्लाबाबो सुख'फिननो हानाय नंला होननानै बिथाङा बुंदों। बिनिनो मोननैल' बिदिन्थि होननानै बुंबाय बिथाङा। बे जाहैबाय, मोनसे जाहैबाय खफ्रि देसि होनना बुङो, बे खर'आव जे गल जे खफ्रि हमो, जायखौ दा जाफि होननानै आलासि बरायो, नङा होमबा? बे आरो मोनसेया जाहैबाय गंगोना। बे मोननै मुवाया माने बर'फोरनि थारमोन बियो होननानै बिथाङा बुंदों आरोखि। बे BH कलेजनि प्रिन्सिपालमोन बिथाङा, डक्टरेट मानसिया, टाइटेला पाठक। बिथाङा सासे इन्टेलेक्सुयेल, सासे राइटार बिथाङा असमिया थुनलाइनि। दा बिथांनि खुगानिफ्राय ओंखारदोंमोन जे बे जाफि आरो गगोना बेखौ जोङो मालाबाबो बर' समाजनो हरफिननो हाला होननानै बुंदों। आधुनिक असमियाया बे मोननै मुवाखौ बिथांमोनहा दाहार लाबोबायनो, नाथाय हरफिननो हाला। नाथाय जोङो गंगोनाखौ दिनै GI टेग खालामनानै जोंनि समाजाव लानानै फैफिनबाय। दा गंगोनानि देंखोआ जोंनि बबे मेथाइनि बबे सुराव गोरोबगोन, बे एसे साननो गोनां थादों दा जोंहा। असमिया मेथाइआवबा बिहु मेथाइआवबा मालाय देदेव होननानै दामो। दा बर'आव बे देंखोआ बबाव गोरोबगोन, बे देंखोखौ गोरोबहोनायनि एक्सपार्टफोर दङ, एक्सपार्टफ्रा निस्सय खालामगोन। आं मिजिं खालामो जोङो स्टार्ट खालामनांगोन, नङा होमबा? आरो बे दामदावियावनो निस्सय गोमालांदों। गोदो गोदाय जों खोनायोमोन बर'नि देंखोआ मोनबाल' देंखो दंमोन, मोनबाल' राग, जेरैहाय अष्ट राग दङ, नङा होमबा? सा रे गा मा पा धा नि सा। बे सा रे गा मा पा धा नि सानि गेजेरावनो बे नोङो गिदिर गिदिर जिफोर रागफोर दङ, बेयाव मोनबा रागजोंल' बर' मेथाइआ जायोमोननो। हयथ' बे मोनबा रागाव जोंनि गंगोनाया गोरोबोमोन खोमा आरो। आंना गोरोन्थि जाफ्लांनो हागौ, आं निमाहा बिदों। जोंहा एक्सपार्टफोर दङ, बे आंनि बुंनायखौ लानानै जाहाथे गोरोन्थि मिनिं दिहुना, आं आंनि साननायखौ फोरमायदों। दा गंगोनाया जिथु जोङो GI टेग मोनबायब्ला बेखौ जोङो दामनायनि थाखाय, नङा होमबा, मेथाइआव जों सोनांगौ बिनि मिउजिकखौ। निस्सय जोंनि एक्सपार्टफ्रा बिनि मोनसे लामा दिहुनगोन आरो फैबाय थानाय समाव जोङो बेखौ जोंनिल'मोन होननानै ओरैनो दिन्थिनोल' नाजायालासे, नङा होमबा, दामनोबो जों स्टार्ट खालामगोन आरो जोंनि जे दोरों बेखौ जों लाखिनो हागोन होननानै आंहा फोथायनाय दङ। बे हाग्रा दानस्रांनायखौ लानानैनो बेखौ बोरैहाय होबथानो हायो, बोरैहाय होबथानायल' नङा, बेखौ बोरैहाय बासायनो हायो, बिनि थाखायनो सिखना झार होननाय मोनसे गोदानै नेसनेल पार्क बेखौ डिक्लेयार होनाय जादों। आरो बिनि डिमार्केसना अफिसियेलि हयथ' दाबो जायाखै, जायनि थाखाय हादानाव थांग्रा सुबुंफोरा हयथ' बुजिनानै मोनाखै सिमाया बबे जागोन जाया। आरो नेसनेल पार्कखौ मानो नांगौ नाङा, जोंनो हाग्राखौ मानो नांगौ, फरेस्टखौ जोंनो मानो नांगौ, इक'लजिकेल बेलेन्सै जोंनो नांगौ, बेखौ हयथ' बिथांमोनहा बारा मोजाङै हयथ' बुजिनो हायाखै, जायनि थाखाय एसे एनक्रचमेन्ट निस्सय जादों। आरो दाखालि फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय जिखिनि हाबाफारिफोर लानाय जाबाय, बिनि एक्सन रिएक्सनखौ जोङो TV मिडियानि गेजेरजों नुदों। बेयो जोबोद दुखुनांथाव। हाग्रा दानस्रांनाया जोंनि गावनि आथिं दाननाय गोदोना हानाय बायदि निस्सय जागोन। दिनै हयथ' जों मोनदांनाय नङा, फैबाय थानाय माखासे बोसोरनि उनाव निस्सय जों मोनदांगोन। मानोना दाबो अखाया जोंना नोङो बेलेन्सआव नंलिया, टाइमलि नंलिया। देग्लायनो नों नायदो, जै हादों, सिगाङाव हाथाराखैनोमोन मेसेंसेया, नाथाय जै अखाया स्टार्ट खालामदों दिनै 1.5 माससो जाबाय जानांगौ, नङा होमबा? बे कन्टिनिउ नों हागासिनो दङ। आरो जेला गायनाय फुनाय सम जायो अब्ला नागारहैगोन नामा?
बे मोनसे गिनाय दङ आरो बे खारना जाहैबाय जोंनि हाग्रा नस्थ' दानस्रांनायनि थाखाय हयथ'बा साइन्टिस्टफ्रा जेखौ बुङो आरोखि जेखौ जों नुबोदों जेखौ जों मोनथिबोदों बेनिखायनो हाग्राखौ बासायनाया फरेस्ट डिपार्टमेन्टनिल' नंलिया सोरबा सरकारनिल' नंलिया बबेबा हान्जानिल' नंलिया बबेबा पार्टिनिल' नंलिया बे एज ए माने सुबुं हिसाबैनो नङा होमबा हिउमेन बिइं हिसाबैनो जोंहा बेखौ बासायनांगौनि दरखार दङ आरो हाग्रा बासायनाय लोगो लोगोनो बेयाव जिब जुनारनि खोथा दङ इक'लजिकेल बेलेन्सआ इमबेलेन्स जायोब्ला माबा मोनसे खहा निस्सय फैगोन बेनिखायनो बेखौ बयबो जाहाथे सिन्था खालामो गासैबो हारि माहारिफ्रा सिन्था खालामो बेखौ आं मिजिं खालामबाय नाथाय दाख्लै रुनिकाटानि जाथायाव जोंहा मानगोनां चिफ बिथांनि जिखिनि फंनैसो जिखिनि बाथ्राफोर बे एसे इममेच्युर जानाय बायदि आं मोनदों मानोना फरेस्ट डिपार्टमेन्टखौ ट्रेन्सफार साबजेक्ट होननानै बुंबाय आरो नंखागौबोखा ट्रेन्सफार साबजेक्ट फारसेजों आंनि आखायाव आयेन शृंखला गैया बेनिखायनो रिपर्ट लानानै स्टेटआव हरगोन होननाय बाथ्राया एसे साननो गोनां बाथ्रा जादों आरो मानोना फरेस्ट डिपार्टमेन्ट जिथु ट्रेन्सफार डिपार्टमेन्ट आरो नों सासे केबिनेट रेंकनि माने जायो आसामनि केबिनेट मिनिस्टारा जेरैहाय गोहो दङ बिटिआर बा बिटिसिनि चिफ आरो डेपुटि चिफआ केबिनेट रेंकनि जायो दा केबिनेट रेंकनिबा नोंनावनो डिसिसन लानो हानाय आरो ट्रेन्सफार जिथु साबजेक्टआ फरेस्टआ बेखौ नों बोरै लांनो लुबैदों बे नोंनि सायाव नोंथाङा मा लुबैदों बेखौसो नों लिंहरनो हायो खिन्थु सिदा सिदि नोंनिफ्राय जेबो एक्सन रिएक्सन गोहो गैया होननानै बुङोब्ला बे साननो गोनां जायो सिगाङाव प्रमद बर' बिथां दैदेननाय सरकाराव पावारखौ हरफिनबाय होननानै बुंदों खिन्थु हाग्रामा महिलारि बिथांनि खुगानिफ्राय बेखौ जुदि जों बिश्लेषण खालामनानै नायो नङा होमबा बिजिरनानै जेला नायो जों नुयो पावारा बोरैबा नों हरबाय नामा गावनो सिदा सिदियै बे जिनिसखौसो नुनो मोनदों आरोखि बेयो जोंनि रायजो राजाफोरखौ कनफिउस खालामदों आं खावलायगोन मानगोनां चिफ बिथाङा भबिष्यतआव जाहाथे बेबायदि आंनि आखायाव गोहो गैया बाथ्राखौ जाहाथे दा बुंथों मानोना मानगोनां प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव 5 बोसोरा जोबोद सान्थियै बारदोंमोन दा सान्थियै बारनायनि गुदियाव बेनो जे बेयाव थानाय गासैबो हारि माहारिनि दल संगठन इन्टेलेक्सुयेल गासैखौबो बिश्वासाव लानानै खामानि मावदोंमोन बेनिखायनो बिश्वासाव लानांगोन प्रसासनखौ बिश्वासाव लानांगोन आं नुदों खोनादों रायज्लायनानै मोनथिदों जे प्रसासनखौ बोरै लांनो बे सिचुवेसनखौ बोरै अभारकाम खालामनो दाबो जेबो माने कअर्डिनेसन खालामनाय गैया होननानै जों मोनथिदों दा बिदिनो जामारदोंब्ला बे जोंनि थाखाय साननो गोनां बाथ्रा आरो नङा होमबा बेनिखायनो आर्नेस्ट रिक्वेस्ट बिथांनिसिम जेन' भबिष्यतआव आंनि आखायाव ल' एन्ड अर्डार गैया होननानै दा बुंथों मानोना नोंथाङा इलेक्टेड सासे मेम्बार सासे चिफ नोंथांनिफ्राय गोबां आसा खालामगोन पावार दागैथों रायजो राजा दङ ना नङा होमबा दल संगठन दङ ना बिथांमोनजों सावरायनानै पुलिस गोहोआसो नोंनियाव गैया नङा होमबा हम डिपार्टमेन्टआसो नोंनाव गैया नाथाय फरेस्टआथ' नोंनिनो ट्रेन्सफार साबजेक्ट आरो फरेस्टआव नोंहा फरेस्टार दङ बेयाव फोर्स दङ दा होमबा गोहोआ मानो गैया गोहोआ निस्सय दङ बाहायनोसो रोङाखै आं बेखौ सानो आरोखि जिथु रिजाल्ट फैगासिनो सार बेसेबां नैबे बिसायख'थिनि रिजाल्ट बा जोंनि फारफ्रोम बिथिंखौ जोङो बिजिरनानै नुदों इउपिपिएल हिसाबै जों मिराकोल मोनसे रिजाल्ट खालामो मिथिदोंना दिनैहाय नोङो एक्जिट पला जोंनो बेबायदि माने संखियाजोंनो होआखै नाथाय जोङो मिराकोल मोनसे रिजाल्ट खालामो आं नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों दिनै बुङो जोङो मोन 10नि खमै मोना बिनि गोजौआव थांगोन आं बेखौ स्पष्टयै बुंदों किं मेकार होननानै जों बुङा नाथाय जोंनि ओनसोलखौ लानानै जोंनि हारिखौ लानानै जोंनि देशखौ लानानै जों जेब्लाबो सांग्रां बेनिखायनो मोजांखौ नायनानै नङा होमबा जोंनि बिटिआर ओनसोलनि बिटिआरनि बायजोआव थानाय जोंहा हारि मोनसे थै मोनसेनि मानसि थाबाय गुबुन हारिनि मानसि थाबाय आसामनि जौगानायनि बाथ्रा थाबाय नङा होमबा दा बेनिखायनो बे गासैखौबो नायजोबनानै मोजांखौ जों मावगोन आरो जायजों जों मोजां जायो बे मोजांनि थाखायनो जों खामानि मावगोन आरो फिथाइ थायनायनि लोगो लोगो बे बाथ्राखौनो सिगाङाव लाखिनानै जों आवगायगोन